ओलाय আহিলো আৰু टाउन फाले हेल' गाइस ओंखारबोलायबाय नै जोंहा देवानि गोजासो टाउनसिम ओंखारबोलायबाय अबेहाय थांनो नागिरदोंथाय दा अबेहाय थांनो नागिरदों बेखौ सौहैबा देखायनोसै सनाफोर नायलांबाय थादो नै जोंहा मादैजों आंजों जिरायखायो जेब्लाबो आंहा बेरायनो मादै नङाबानो गैया मादैखौ गालांबाथाय अबेहाय सोरखौ लानानै बेरायबावनो आं बेलाय जानाय नंला नै जों पुलिस पइन्टसो मोनफैलायबावबाय क'क्राझार टाउनहाय क'क्राझार टाउनमोन बांद्राय देखायनो हायाबाबो लामाखौनो एसे देखायलाबायनोसै नै आं जेबो बबेया मा दखान देखायजोबनो हाला आं माने रिक्सायावसो देक थांगासिनो दङ ओइ सनाफोर जों अबेहाय फैदों नै बिनानावनि न'आव फैदों बिबारा नै मालाय दंफाङाव बिबार बारदों हाबनोसै नै बिनानावनि न'आ गाहायनिखौ खालामाखै नै गोजौनिखौ थांनायाबो बिहामजो बिमादै फैदों आगैनि किसाना हारसिङै थालाबायो डिउटियाव थांनाय मानाय खामानिफोरखौ हारसिङै हाया मावनो बिरादनो आंनि निजा आनै आफानि बिनानावनि फिसाजो आनैया गैला भेन्दि गोमोन फोमोननानै लाबोदों नै जोंहा बिनानावनाव आलासि जाफैनाया मेथाइ साजायनानै होफैलायबाय नै बेहाय प्लेटसेमोन जों जानानै जामहोबाय नै जासुलिया बेबो आंनि बिहामजोआबो जासुलि मादैयाबो जासुलि आंखौथ' दा बुंखासै मोनबानो गबा हर नायलांबाय था आरो आंनि बिनानाव मा होबावगोनथाय नै सनाफोर साहाखौबो होफैबाय नै गाइखेराव दै थरथिंसेबो होआखै दे गाइखेरावनो साहापात होनानै सिनि एसे साहापात एसे होनानै बानायदों आंनि बिनानावा नै माबायदि नुदों खिन्थाहर दे कमेन्टआव सनाफोर थांनो हामबाय होनदों नैहाय माबा नायदों आं माबा मोनसे चेकिं खालामदां आंनि जानि भिडिअखौनो माबायदि जादों चेक खालामगासिनो आङो आंना भिउसआनो फैयाहाय बारा मालायफोरना जि बुरजा भिउस जायो आंनिखौ बुरिनायखायनो बारा नायनो नागिरा नामाथाय सिख्लाफोरनिखौसो नायो नालाय हारसिंनो दोननानै खोमसिसोन्दों जाखावलायबाय
नै जोंहा आगैनि न'निफ्राय ओंखारबाय थांनोसै आरो सासे आगै बिनानावनि न'आव थांबावनोसै बे आंनि बिनानाव जों जायनाव फैदोंना बे आंनि बिनानाव दे सनाना ना हले आगै हाय आंनि बिनानाव बेयो जोंनि आनैनि जा आनै उन्दैनि फिसाजो नायलांबाय थादो जों थांगासिनो दं आरो बिनानाव सासेनाव हाबहैबावनोसै नै जों रिक्सा गाखोलायबाय सासे बिनानावनाव थांनो नै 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 बे आंखौल' खिन्थाबाय थाथारो नायलांबाय थादो सनाफोर नै जोंहा सौफैलायबाय बिनानाव सासेनाव नै हाबफैबायबो मोननानै बिजामादैनि न'आव जायनि ओइ जोंना बिनानाव सासे न'आ कमप्लिट जायाखै बानायगासिनो दं दा जों बाहायनो हाबफैबाय मालाय माखासेफ्रा हाबलांबाय नै आंहा हाबनोसै नै गेटआ मालिक नाय नेखि मिस्ट्रिफ्रा खामानि मावगासिनो दङ जोंना लोगोफ्रा खामानि मावगासिनो दं मिस्ट्रिफ्रा नै आंनि बेवाइया हिर'सो सिनेमा एक्टर बाव सिगांनि दा एक्टर नंला दा शुटिंखौनो खालामला बियो आंबा जोंनिखौ मोनसेल' दोननायखौ भुल जाबाय मोनबाय थाबाय बिसिनि गोसोआवबो आं एसे लांदां दोनबावबा हामगौ मोनबावो आं बिदिनो मैगं बागानाव सादावसो गोजौसो आंनि बिनानाव सानै बिसोरो नै बे बिहामजो नै बे आंनि बेवाइ मादै बे बेवाइ देखायजोब्बाय आङो नै नायलांबाय था आरो मा देखायनो हाबावो आं लोगोफोर नै आंनि बिनानाव सासेया जोंनो दै गाइखेर माने गाइखेर दाखा गोदैखौनो होबाय नै आंनि बेवाइ गलेराम बिनानावनि फिसायखौ दालाय गलेराम होनजाया होमबा ओमफ्राय डिउटिनिफ्राय फैनानै बाहेरा गरम जानो जोंनो माबा माबि लाबोना होफैबाय खबर गैया दबर गैया जोंबो फैबाय नालाय नै दै गुसु लाबोना होफैबाय नै आंनि बिनानाव सासेयाबो जाबाय मुरिजों दै गाइखेर लगायनानै जाबाय आंहाबो खबरसे जाफ्रामलायबाय नायलांबाय थादो आरो माबाफोर जानो होबावगोन ना मागोनथाय नेनोसै दसे नै जोंहा थांनो ओंखारबाय बयबो थांजोबनोसै नै ओंखारबाय मोनालायबाय नै थांसै दे आयं दे दे नै मोनालायबाय गारिफोर सोजानाय खेबसेनो बै डाबल दामि साइजआ बेखौ होजोबसै कालारनि नैबे फुल स्लिम लाइट जोंग्राया ना आलादा जाबाय लुग्रा नैबे ना माबा जागोन बै फायखाना बायदि प्लास्टिकनि माबा सोंनाय होआखै होनबा जोंहा गिदिंबोफिनबाय रिक्सा गाखोनानै नै अभारब्रिज मोनफिनबाय बारनोसै
लोगोफोर बाय बाय